Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय ओरैबायसा गरम दा सान्दैना गाइस बिराद गरम ओमफ्राय जाय बिथांमोननि न'आ पिकनिक स्पट खाथि बिथांमोनानो बिराद इन्जय खालामनो हादों जानो हागौ मानो होनना बुङोबा गरमावहाय पुरा दैमायावहाय दुगैनो आराम जागोन आरोना ओमफ्राय दा जोङो दिनैहाय मोनसे बाजाराव थांनो नागिरदों आरोना बेयावहाय बिराद स्पेशल बुस्थु मोनो जाग्रा मुवाफोर बोरैबा नायलांबायलै भिडिअ खालामनायखौनो स' नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै बेवहायनो आरोना बाजारा मोनहां जाबाय ओमफ्राय जोङो गरमखायनो माने एसे मोनासियावहाय फैबाय आरोना लानो थाखाय स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जुसा मोदोमनाय भलखौ लानोसै नै जोङो इयावहा बिराद मोनजोबो सबियावहा मोजां खोरोमलायो खान्थाल ना ओमफ्राय नों मानो जाखो ओमफ्राय आं मोनसे जानो Gimana itu? आलु औवा मेवाबो लानो नागिरदों जोङो थिंख्लिखौ जि बुरजा दोनना सफैदोंमोन जोङो ओमफ्राय मायबा गारिया मायबा मोजां जासिगोन नोहाय मा बुस्थुलै नुहुरदो बिराद बुरजा लाबाय नै मायबा मायबि थाव सफैदोंमोन नै मोनफैबाय लानांसिगोन आरो उपाय गैला आयु इमान गोलोदखौ आं थिखांजोबनो हायालै इमान गोलोद Oh shit. दाउदै आमलेट बनायनानै जानोसै होनदों हालदै होलायलाय संख्रिल' बांद्राय Maza oमफ्राय माबा लाबो पनिर लाबो माजा बथल गोदो दा इखौ मोननै हा ओमफ्राय पनिर जिखुनु लाबो पेकेट बेसेनि मोनो सारायानो बेसेबा दुंबायलै जाबायना जायाखै आं एवनाया जाबाय दांलै खामथाबद्रायगोनसो नामा दैथाम एवखांबाय ओमफ्राय आरो दैनि एवनोसै आङो बाटार होबाय गाइस नै सायखांनानै सासेया जाबोरखौ गारहैसिगोन सायखांबायनो आं फैनायनि सिगांनो सायखांजोब्बाय आं माने नै निम्बु पानि लोंबायना इथिं आरो नानिया सायगासिनो दिंखिया राजा मोनसे दोनना होदो इखौ आं जागोन मिथिबाय नोंसोर जानाङा दे होनखादों आंलाय मादो जागोन ओमफ्राय नानि आं मादो जागोन दे मादो अ खारैदो फार्स्टआव रुनानै ओमफ्राय अनलाखौ होसिगोन आंबो जानो मोजां मोनसै सबाय मोनजाया आङो होमबा आंलाय मा जागोन
गाइस आङो उन्दुलायलायदोंमोन आरोना बेखायनो संनाय भिडिअखौ देखायनो हायासै ओरैबायसा गोथाव जादों जों जों जेनिफ्राय मेवाइ लायनानै जादों दै गुदुंखौ फुङासै ओंखामाबो खामलायदों बाराबो जाखादों आरो ओंखामा बाराबो जादों ओमफ्राय सोमना दोननाय बिदि जायो मासे गोथाव खारैदोसो संखानायलै जेबो जायाखै थाव होआखै होनबा सोरबाया नों मेवाया मासे गोथाव ना नोंसो सङो माबादों मा होनो सायनायावनो आं मोजां मोनदों मोनदों खारैदो बनायग्रोनायखाय गुरै जादों आंनिबा नामा औवाया बेलेग खोमालै औवाया हाजोनिसो जायोना बिसिनि औवाया ओमफ्राय बै हाजोनि औवा गिदिर गिदिरा इबो दै दैसो जायो गिदिरखौ फानदोंमोन बिदि औवा गिदिरखौबो गोदै दैसो जायो ओंख्रि नांगौनो इयाव सिनिया So guys, दायो आङो सिटि सेन्टारावहाय फैबाय आरोना आंनि घरि हामा जादोंमोन ओमफ्राय बेखौ फाखाबनो फैदो लिफ्टखौ नेबाय थादो जि मानसि जायो सेटारडे सानडे बा बे दाख्लैनिनो भिडिअमोन आरोना ओमफ्राय आं दिनैसो होबाय नै दायो आं मा होनो मामा गथ'आव हाबफैबाय आरोना जाग्रोनोसै एसे गोथावनो मा मोनो नायनोसै र' coconut ice cream. गोथावखा मार गोथाव मार गोथाव नों जानो लुगैबाय नामा हामा जादों गाइस घरि फाखाबनो फैदों मा खालामनो गोदान बायनो हाया फैसा गैया जानानै जोब्बाय फैसाया So guys आङो दहयो घरि दखानाव फाखाबनाया नैबेनो आरोना माने बियो बेटारिया हामा जादोंमोन ओमफ्राय दा मोजां जाबाय नै माने आं सानदों आरोना घरियानो हामा जाबाय नामा होननानै ओमफ्राय घरिया हामा जायाखै बेटारियाल' एसे डेमेज जादोंमोन ओमफ्राय बेटारिखौ चेन्ज खालामनायावहा मोजां जाफिनबाय आरोना जि मोजां मोनो आं बेखौ आं लावदुमा गिफ्ट होनाय ना ओंखायनो अननो ओंखारो आङो माने गिफ्ट होनाय बुस्थुफोरखौ ना आङो आराम दोनना होनो लुगैयो आरोना माने बरियासे आरामहै So guys दायो आं रुमावहाय मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानैहाय आं मा लाबोखो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै दिन्थियाबाथ' जानाय नङा होनदों स' नै आङो कस्मेटिक लाबोदों ओमफ्राय दहायनो घरिखौथ' आं देखायखाबाय फाखाबनायखौ ओमफ्राय सुगार कस्मेटिकनिफ्राय मोननैसो बुस्थु लाबोदों बारा नङा ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नै किउट जि टिक्लुक्लु बेग बबि ब्राउननि आरोना बेयावहाय फाउन्डेसन दङ माथो थांखो होमबा लुज पाउडार ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मास्कारा बे मास्कारासो 01आ ओमफ्राय नैबे मोननैयासो लिपस्टिक आरोना मास्कारा ओमफ्राय बे लुज पाउडार ओमफ्राय बे लिपस्टिक मोननैखौ आङो लागायनानै दिन्थिगोन मास्काराया माबानि आरोना सुगारनिनो ओमफ्राय एक्सट्रिम भलिउम मास्कारा आरोना बियो पुरा इयो बरिया जाखागोन आरोना आइलेस लागायनायनि बायसा बरिया जाखागोन पाउडारखौबो दिन्थिबाय थाला आङो बेबायदिनो कालारनि आरोना व्हाइट कालारनिखौ लाबोआखै आङो स्किन कालारनिखौनो लाबोदो स' बे मोननै लिपस्टिकखौहाय आं दिन्थिगोन नोंथांमोननो माबोरैहाय कालारा आं बांसिन माने निउड कालारखौनो लाखायो नालाय नै जेरैहाय दा लादों निउड कालारखौ बायबाय थायो बेखायनो आङो सानबाय मा एसे डार्क कालारखौहाय लानो बेखायनो आङो रेड पिंक बेबायदि मोननै कालारनि लाबोबाय आरोना
स' दायो नै आंना गुस्थिया लिपस्टिक गैला आरोना ओमफ्राय दायो आङो नैबेखौ खेवनोसै जि आरामखा नै खेवग्राया टिक्लुक्लुनो नै 09 आरोना सेट नाम्बारा मोजांखा स' नै कालारा समायना समायाखै मिथिला आरो आं माने बिदि बारा डार्क कालारखौहाय लाया आरोना ओरैनो मालाबा गोसो जाबा लायो बांसिन आं न्युडखौनो लायो आरोना स' नोंथांमोना बबे मोनसे कालारखौ मोजांसिन मोनदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव आरोना स' दायो आङो बेखौ फुगारफिननोसै बै मोनसेखौहाय लागायनानै दिन्थिनोसै आङो नोंथांमोना मोजां मोनोबा सेट नाम्बारखौथ' आं दिन्थिखादों बे सेट नाम्बार वाइसआवहाय नोंथांमोना लायबानो जाबाय आरोना स' आं बेखौ फुगारनोसै बेखौ फुनना नायनोसै आं दायो बे 05 नाम्बार आरोना सेट नाम्बारा स' नेक्स्टनि कालारा नै बबे मोनसे कालारा साबसिन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय बेखौनो लानानै थाथ'नोसै आं दा स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय